प्यार से बात किया ना। हाँ वो बोलते हैं हमारे दिल में तो महाराज के फूल लुकिया। अरे भाई दिनै थानाय सालाव जे बिजेपियाव जयनिं खालामनानै नंमानि जोंनि श्रीरामपुर बिसिनि कमलपुरनि एसेम्बलिनि आन्डार खबजाक बिसि और बिसिनि भाइस चेयारमैन जोंनि ताको कमर विभिन्न किछु भूलनि कारणे जा बरक मात्रनो भूल मानो भूलनि कारणे बिजेपि जयन खायखा तिनतेसा हायनो हाय बोवाग्रा फाइमालाय फायु बतेसा हायनो हाय मथाव फायतेसा किफिलका माने नगनि बर नगनो फायखा गाय बो शिकार हायखा बुलुंखा कोनो कारण तुई जेटा बर थांगाते उंखा आपतेसा बरतेसा बोवाग्रा बक्स फाय थानसानि मारियो तिपुरा मथानगो तिसा काराक खाय सामु तांनायनि बर याखिसा केसार किछु गेपिं करै बर चुं साकाबला जे किछु बुल कारणे माने बर मात्र बुलुं मानु ओ आपन हते ब थांगाते उंखा बतेसा हायनो हायतेसा बोवाग्रा याग्रमिना तिनि राजबारी फाइमालायै बोवाग्रा बतेसा तिपुरा मथानि उंगै थानसानि मारि जे नाहारमं तमानि तिप्रासा नाहारमं ओ नाहारमनो तेसा काहामका सामु ताना हायबो तेसा फायखा खरबजक फायखा ब्रक बर जे थानाय रक न जतो मुटामुटी फाइबेका खरकसा बन लगे ओदन जयनिं खेनाय बो फाइमे को बिनि सलके चाया बो फाइने बो फाइजाक न अलरेडी बर फाइजाक न गाय लासिमा हाय बंगु बरक हिंकेबा अल्प बयसनि बर रक यंग सेर रक लासिमा हाय गाय पारानि बर रक बाग्रामनि आसु प्रपार सिटिया बांके बर तिनि फाइलिया आरो तिनि मेम्बार दं खरकसा श्रीरामपुर बिसिन 2 नम्बरनि ते तिनि भाइस अमर बरक जतन देसा हायनाय सामंताना फाइदि